हामबाय जों दिनै अर नबजि पाराव माफैमानि खारनके अर दिनै सिनि अट' ड्राइभार ते गारि ड्राइभार बरक लामा अफरोड खायका के तुमानि खलायका मानिले तू मान काय दंखा अर सेन जिख्रै के एक्चुअली जोंबो आंबो निजिबो सिया दिनैसो जों करबो खायमानि सिउ आके बरक बाय मालाय खायका आं कल खायका अफिसार उनो कल खायका खायमानि परे डिसिएम सारबो फायका सिनि अनुराग देव बर्मा बो फायका इनके जों अरनि लोकेल बायबो जों कल सालायका सालायमानि परे जों गुवाहाटीयाव जों कल खायका खायमानि परे बरक माने 1 वीक बिसिङाव बरक सीएनजी और रहस्यनाय अखौनो सागा कारण किसा कागज पत्र मिस्टेक दंमोन बागै गे अबनि बागै मियानो कागजलाय रेडिं बाय खपो गे टाबुटे कायसा अंकाके सिनि करबुक सब डिविजन हॉस्पिटल रोड अब अलरेडी नो टेंडर अंगै मानखा राजीव प्रसाद किंतु काम प्राय 2 हयते 3 मास काखा अमु काम रमजागलि आंनि दं गे लामानो बरक 2000 बाय खुरैनो पाइका लामा खायनायनि किंतु अमु ताबो दुला जतनि जानजार नगरनो हाबै दंगो अबनि बागै बरक लामा अवरोध थैगा गारि ड्राइभार र गे अमनि बागैनो बरक तिनि फुट बरक पाब्लिक नि बागै बुंखा बरकनि नगनि बरकनि बागै बुंखा गे बरक लामा कासमानि परेव जों तिनि एक्जिक्युटिभ रगैबो सालायखा गे बरक जेफुं 1 वीक टाइम नाका 1 वीक बिसिङनो बरक जत क्लियर खालायरबाय सिनाय असुं tamni bagai oro lama ma asolaka CNG ni bagai kaisa tai kaisa ke chini aeng hospital ni lama no tui borok lama kasana abo salaika next melani sukang next week ni bising borok kam shuru khainain chau tai yang CNG ni kisa osubida tongmani TNG sel bai IOCL ni kisa kagos potro ni bejar tongmani abo paika miano paithanga borok 3-4 din ni bising mane abo सुरा खाइनाइन छौ माने अ सप्ताहनि बिसिङ सीएनजी सपाइनाय सीएनजी अच्छा तिनी ओला हरका सुमानि बहुत हायो अब तिनी खे नवजय पारा तिनी करबु बुसाङो नवजय पारा मेन जेना खाबाय नरो बरक ब्लक तिनी तामनि बागै लामा मा आसलके साइखना रगदि लेके हामबाय निराव मिडिया नबो जों तिनी लामा मा आसमानि खायसे जों स्लोगान दगलाजे किसा स्लोगान किसर दि जों तिनी लामा आनन्द बाजार तो हॉस्पिटल लामा साया जोंनो लामा सनानै खायदा जाका के मरे थांनाय मासो सिगाङो तिनी सीएनजी बरबो साप्लाय बन्द थांका इनके जों बरनो बारे के साइ बुसां सप्ताहनाय होते 1 मास लाइ थांगा सीएनजी इनके लामाबो जों बारे थां सायो PWD अफिस थाङि सायो जोंनो हॉस्पिटल लामा बाय आनन्द लामा सायो दिनै बरक सायो बुसां सप्ताहनाय होते सेप्टेम्बर नि ताबक जों जानुवारि सफैखा इनके जों योगिया जों सिगो जों आसलांगे जन साधारण कष्ट मानाङै हाइफोनो जों लासि तिगै जों बायदता योगियानि जों दिनै जों लामाखौ मा आसलायखा तमानिगैनो जों सिगो जों अर आसमाय जोंनि अर करबनि जों साधारण गोबां मोनो प्रब्लेम बायखा आबो जोंबो चिनि काइसेनि बाङैया लामा बा जतनि बाङै सिबाङै जों मा आसलायो इनके जों ताबक दिनै जों आसम परे चिनि एसडीएम अरनि चिनि डीसीएम सार अनुराग सार फायखा जोंनो कक थाइसे रखा चिनि बुसकांगनो अर कम्पानि बरक बाय चिनि इन्जिनियार कक जों साखाफोर न 10 तारिख जदि इनि आंखे 10 तारिख बिसिनि आंखे जों बुसकां 12 तारिख समबार जों हाय लामा आसगानि बाय दगनाय जों 5 तारिख का जों जतनो कय जों बुसकां 12 तारिख जों मा आसक फानो चिनि जे करबुक बासि तनाय रक जोंनो लगे रबायदि जदि सामं सायांगे सामं साके त जतन मा काम सायांगे जोंनो लगे रबायदि दुख तांजाक बायदि जोंनो कष्ट तांजाक बायदि आसगे ना पाउडर खामबाय